मादि जागोन आरो मेहेर बे सासे सनानि थाखायनो आइयाबो न'खौनो नागारनानै थांब्रबलायबायलै। सना ना थना फैनानै दाना गन्डगोलसो खालामफैबायलै बियो। आंलाय बेजों बिदिनो आसा दंखायोमोन। लोगोफोर दिनै भिडिअखौनो बानायनो बोरैबा मोनबाय दङमोन आरोना। मैयाबो होआखै, दिनैबो गोसोआनो बोरैबा नांबाय दंमोन। थेवबाबो आङो दसे लाबोनो होननानै बानायथारबाय लोगोफोर, एसेबाबो आरोना ससेबाबो। नोंथांमोना बेखौनो नायथ'दो लोगोफोर। नायनानै मोजां मोनदोंबा माबोरै नांदों कमेन्टआवबो खोन्थाहरबानो जाबाय। नङा होमबा लोगोफोर? गोसोफ्रा एसे मोजां मोननायनि आङो थोद अखाफोरजों रायलायनोसै खोमालै। औ हेलौ अखाफोर। बा अखाफोर दाना आं हरग्राबानो फनखौनो हरला माथो ना आंखौ इगनर मारिबाय दोङो? बिदि नङालै, नै दाबो आलासि दंफैयो नालाय बेखायनोसो हरनायालाय आं हरखायो माथो। ओमफ्राय मामोन बियो? आलासि दंफैयो? सोर बिलाय? ओमफ्राय बावलै अखाफोर, माने मासो जाबावबाय आरोना, ओरैनोबो हरनो मोनला जाहैबाय आङो। नङालै, हरनो मोनो, मानो मोना जानो दे। आंलाय रायलायखायोनो माथो। नाथाय दासो आलासि दङ नालाय दसे दोनथ'नांसिगोन आङो। आलासिया लोगोसो आरो, लोगो फैदों। लोगोआ हिनजाव आरोना? हिनजावखादा? नङा, माबासो सेंग्रासो आरो। हाब अखाफोर, नोंसिनाव आरो सेंग्रा मानसि बेबो मानो? माने लोगोबाबोथ' सेंग्रायासो फैनांगौ जाहैबाय। सोरबा नुबा मा साननांगौ दे सेंग्रा मानसिया बेफोरबायदि फैबोला नोंसिनाव? आयौ, मा सानखो नोंलाय? जेरै नोंबोथ' सेंग्राना, नों जेरै फैयो बेफोरबायदिनो फैबाय आरो। होमबाबो अखाफोर सोर सेंग्रा बिलाय? आरो मानो फैदों नोंसिनाव? बिदिनो लोगो आरो सासे। बेखौलाय मानो गाज्रि मोननो, फैबायानो थाखायो बे जोंनाव सम सम। आइ, अब्लाथ' बे आदा लक्ष्मणसो, आदा लोखिथ' नङा। जाखागोनलै बेनो। लाखिथ'नोसै आं बिदिबा, दायो हरफिनसै, एसे बिजि दङ। आं एथ' मोजांसो रायलायनो हरदों, दाना नोंहाबो बिजिसो जाहैबायबा। मा खालामनो मेहे, आलासिबो फैबायबा। गावहाबो फैया नालाय, ओरैनो फनल' हरो। आलासिबो जाफैनांगौ दा नोंबो। दे मालाबा थांगोन आं होमबा, आलासि दंबालाय नोंहा। होद साला, आलासिसो दंफैयो बेहाबो, बेबो सेंग्रालायबावसो, बिनि थाखाय आंजोंनो रायलायबावासै। बयबो गावबागाव बेस्थ' जेला आं हरोना रावखौबो फ्रि मोननाय नङा, सबबानो बेस्थ'। नाङाबासो नाङा, नांगौबाथाय बा। बुंनांला दे आरो, जेला आंबो बेस्थ' जागोन अब्लाना आंबो नायफिनगोन नोंसोरखौ, आंनावल' हरथोलै। आंनि सासे लोगोआसो लिंहरबाय थादोंमोनलै बाक्सायाव आलासि जानो गावसिनाव मालाय। र' थांनांगोन सम लानानै, होमबासो एसे गोसोफ्रा स्रां मोनसिगोनदां। माथोना रावबो रायलायनोनो गैयाबा, बेखायनो लोगोजोंनो थांनांसिगोन आङो। सोरबाफोर समायना सनामोनखौ लोगो मोनो खोमा। आङो न'आव थाबाथ' सोबनोखौनो मोनाना सिगारेटखौ, एकदमबारे आरो बायरासो सोबनो मोनो। ओइ आसोल, ओमफ्राय उनाव बोरैबा हमजाबा जोंखौसो दाय होआथ', नोंनाथ' बिब' आरो पुलिस जाफ्रामलायनायलै। बे सुवादा साला जोंखौसो हमजा होमारगोनलै। माखौ गियोब्रा नोंसोरलाय, एथ'बां गिनो दोरखार गैयाना। दे आसोल, ओमफ्राय थांफाना द'। आंनालाय रेडिखासै दा ओमफ्राय नोंसोरसो थाबलै, सोरबा नुबा, दा नोंना बिब'आनो नुबा, बिमाया नुबा जारला जागोन, नोंसिनासो मानसिया देन्जार। आसोला मालाबा हमजाबाथाय हमजाबाय, थिगसे दामजाखामारगोन दे नोङो। हायो नामाब्रा बुरबक? गरमबो नङा थान्दाबो नङा, बार खोलो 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 बारदों, ओहै ओरै थांहां आं ओरै थांहां, गोसो आंनि उरां फारां जादों, ओहै सानजामाया हाखराव गाब्रबबाय, बेले आंनि गोसोआ खुसि जाबाय। आंखौ दिन्थिनो देखायनो अभार स्मार्ट देखायदोंमोन ना नों साद, हामदो दे सनाखौनो मोनस्राबाय। थुनथुलिखौ दिन्थिग्रामोनथ' बियो। ओइ, ओमफ्रायो खोनासंलाय, जोंहा मोनसे प्रग्राम बानायदोंमोन ना दालायथो साथामजों। नै माथो जोंहा थेख्लानिसो माथो खोनाबाय दं आं, अबेथिंजाय दोङो बेलाय? आइ उफ दिनैसो थामाम बरिया गोजोन मोनलायलायबायलै आङो। नंगौना आसोल, बेखायनोथ' नोंनो मोनसे लाबोखादोंब्रा जोङो। ओमफ्राय न'आव थाबाथ' नोंहा बेफोरखौ बोनोबो मोना जाहैबाय। आइ, बे जोंहा थेख्लायानो माथो। नंगौथ' र', थेख्लायानो जोंहा। आयौ, माने जिन्दगिखौ प्यारा नंला नामा बियो गथ'आ? बेहाय चिरि चिखावै सिगारेटसो सोबखुमागासिनो, बेबो साफ्रि लोगोफोरजों। र' बे गथ'खौ दिनै दामनो हायाबाना आङो बुद्रुब मानजा मोनगोन बे नोम्ब'जों नै।
마 जाखासोफोर बेहाय रावबो नुफैयालै जाम्बाफोर जेबो टेनसन लानानै गिनो गोनां गैया जोंहानिबो फैया नोंस्रानिबो फैयाथ' बे साला थेख्ला गथ' नों बेफोरबायदिसो माबा थेख्ला मालै मा रङानो उरायजोबखोब्रा नोंसिनालाय मोखांनिया हो जेन सोरखौबा नुनानैसो बागदावखांबायलै लाबोद' थांखुआ जाबायबा नांगौ नोंनो थांखु होगोन आं नोंनो र' आरो बेबो खुगाया थुसोम नोंनो थांखु जाहोगोन आरो बे सिगारेटजोंनो नोंनि खुगाखौ सावथ्राम होजोबनो हायाबा नै बे थुनथुलायाबो नोंनि नम्ब' नङा साला र' फोथ्थे गथ' मा रोंनाय मोनदों नोङो फाल्थु जादोंना नोङो साप्रि गथ' जादों मा जासोदों बेयाव नोंसोरो गथ'फोर खारदो ओइ गथ'फोर र' आरो खारनांगौबा मोनगोनसो नोंसोरखौ आं होसोबाबो बुखागोन नुबायना थेख्लानि थाखाय थुनथुलि आब'जों जों हमजामारबायलै हमजाबाय आब'आ खि ओरैनो नागारबावगोन जोंखौ बबेनि एसे मोजां माबा रोंदों खामानि रोंदोंलै नोंसोरो आयु हाबाब थेख्ला थेख्लि गथ'फोरानोसो माने नोंसोरो थाब थैनो गोसोथार आरोना गथ'फोर आनजा मोननो लुगैदों नोंसोरो आंजों जेनेबा हले दलसो जामजाखागोन दे नोंसोरो गासैबो साथामबो आयु नै मेहेरा माथो बेहायनो दोङो र' ओंखाम जायो ना मायो लेङि खानसां माने न'नि जमा जायोबालाय मोजां मोनो आरोलै गोसोखौ नोंसोर आंखौ रागा जोंबाबो जानाय लोंनायफ्रावलाय मानि रागाना आइयाबो बिमाखौ रागा जोंनानै थांखो बुजिखौनो मोनला मेहेरखौ लेंहैनि आं ओंखाम जानो र' रागा जोंबाबो अब्लाबो एकदमबारे रागा जोंजानानैबाबो लेंहैसां ओइ मेहेर बिबोनां साला आंखौसो मा जाखोलाय आरो नोंहालाय खेंख्रि आयु हामा नङाना मेहेर बेफोरबायदि बुंनो मा हामा हुमा बेलाय आं बेफोरखौ जेबो मोनथिया नोंलाय आंखौ मानो गाबज्रिदों गावनि गाज्रि गोसो बायदि खुगाजों नोंसोरसो आंनि गोसोखौ गाज्रि साननाय दोङो नाथाय आंनि गोसोआ गाज्रि नंलिया नङाना आङो नोंनि आखलफोरखौ मोनथिखायोरा नों आंखौ बेफोरबायदि बुरखायनो हागोन सानदों नाथाय आं नोंनि गोदै रावाव गोजावालै मानो लिंफैदों आंखौलाय बिबोनां आं नोंखौ ओंखाम जानोसो लिंफैदो र' ओंखाम जानो लिंफैनो मेहेर रावबो आं संनायखौनो जादियासै नोंबो जाया होननानै दाथासै ओंखाम उखै थायोना आं मिथिगौ आच्छा जोंनि गांनाय उखैनायखौ बिराद मोनथिथारदों नङासै नोङो नोंनि संनायखौ आरो जानो बेबो रावबो जाया नाथाय आं मेहेरा जागोन आरो ना औ नों जागोन मेहेर ना आं बुंदों नामा आं जागोन होननानै मा बिसासलै नोंनि संनाय खावनायावबा नोंबा मा मिलिनानै होदो नाय बेफोरबायदि जेबो नङा मेहेर आंलाय मा मिलिनानै होनांगौ जाखो दे जानाय लोंनायाव आरो एथ' आंखौ गाज्रि सन्देह आइखौबोथ' खारहोबाय नोङो नों फैनानैसो आइया बेफोरबायदि गाज्रि मोननानै थांबायलै नोंनि थाखायनो जाजोब्बाय मालाय एफा हेपि थाग्राखो आंथ' मा खालामदों दे जुलि खालामना फैदों बिहामजो जाना फैदों दा आरो बेखौनो गाज्रि मोनबायबालाय आइयाबो अब्ला नामा नोंनि थाखाय खुसि जाना रंजाना मोसानांगौमोन नामा नों फैनायनि औ खुसियालाय खुसि जानांगौमोन एसेबाबो माने जे जानानै थांबाय आं बुंखाबायना बेफोरखौ गोसोखांनानै बुरखांबाय थानानै माथो मोननो नोंनि संनाय खावनायखौ मोनजाबाबो थैयालै मेहेरा आंगौबालागै हटेलाव थांनानै जाहैगोन आं थेवबो नोंनि संनायखौ जायालै आङो बाजै हटेलाव थांनानै जाहैगोन आं थेवबो नों बाजैनि संनायखौ जाया आङो नङाबा मेगि दावदै संना जागोन आं थेवबो नोंनि संनायखौ जाया आङो बेसेबां गाज्रि सानो होमबा नोंसोरो आं एथ' मोजां बरिया ओंख्रि संदोंमोन नोंनि बरिया ओंख्रिखौ जानानै आंहा माबा थैनो गोसो गैया बिनि सायाव गावनि मुहिनि होनानै फासैबानोथ' नोंबो जेरै आदाखौ दा फासैबाय दोङो अयनाय बानायखाहाय नोङो मोजाङै मोजां ओंखाम जानो लिंफैनायखौ एथ' बेफोरबायदि बिबाजैजों उल्था गाज्रि सन्देह हामा मेहेर आं दाबो मोजांसो बुंदो ओंखारलां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोख्रैनो दे जागोन नाथाय आं ओंखामखौ बिदिबा खुरना दोनसै दा जायोबा जादो बेसेथो नों दस्रायावथ' जानोना न'आवनो एथ' मोजां संखानायखौ आरो आइनि खोथाब्ला आइखौ आं थांनो थिनाखै गावसो ओंखारलांदों सोरनि थाखाय नोंनि थाखै आं बुंबायना बेबोथ' आइनिनो न' आरो दा आंनिबो न'सै आंबो बेफोरबायदि गारनानै थांनो हाया नङाना बिहामजो जाबाय जेराव आसरित हिनजावलै बियो आब' आंनि गोरोन्थि गैयालै आंबोथ' जेबो खालामाखै आब' आं बिसोर लिंनायखायसो फैदों ओमफ्राय आंथ' मा खालामदों आब' बिसोरनो आंखौ थिनदोंमोन आंलाय ट्राइसो नायदोंमोन गथ' एसेल' नोंथ' आंजों बारग'खाला नोम्ब'जों दिनै बे आंनि आखाइ माननायखौ ना दिनै बे आंनि आखाइ माननायखौ नोंनावसो सिथाबना गारजोबगोन आं गथ' थोखानानैसो गारगोन आंनि बे आखाइ माननायखौ दिनै नोंनावनो हेगारजोबगोन आं आरो नोंसोरबो गथ' सासे मोनजोबगोन आंनि आखाइनिफ्राय दिनै रावबो बारग'आ नोंसोरो खालामाखै
जाना खालामाखै दा नोंबोखौ नुवाखै सानखो नामाखै नोंसोरो अचयबोफोर गथ'फोर पाप्सफोर दानिफ्रायनो बेफोरबायदि नोंसोरो दाबो मोजां देरा मायानो ओरोब्रा खाथियाव मा दालाय दोङो औवा दालाय मोनबा साबसिन जाबावगौमोन बिफां दालाय माबा दालाय नागिरनांबाबो नोंसोरखौ दिनै मा दालाय मोनबावगोन आङो नोंसोरखौ सासे बिगुर बेरलाबोगोन आं दिनै गाज्रि आखल सोलोंग्राना नोंसोरो आं खोमा खेब गोख्रै खोमा खेब आरो नोमा नोम्फानि नाम्बाराबो हर नोंसिनाबो साथामबो खोमा खेब गोख्रैनो आबौ नाङालै एबारनिफ्राय गथ'फोर नोंसोरखौ बेफोरबायदि नुनांगौबा नोंसिनि नोमा नोम्फानोबो खोन्थाहरखागोन आङो आरो खारचाल नों थिख्ला न'आव थांनानैसो मोनथिसिगोन नोंखौ मानिफ्रायनो आखल गाज्रि जादों नोंसोरो बेफोरखौ मोजां सानदोंना नोंसोरखौनो गाज्रि खालामबाय दं बियो मिथिदो थांनानै थानो गोसोबा गथ'फोर बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ गारदो दिनैनिफ्राय जों दिनैनिफ्राय बिदि खालामथारला आरो बुं बेफोरखौ नोंसोरो आरो सोबला दिनैनिफ्राय सिगारेटखौ होननानै जों दिनैनिफ्राय थांखु सिगारेटखौ दांलायो आब' नुबाव नांगौबा नोंसोरखौ थानायावसो लांगोन आं आरे जुरि थ'दोब्रा बेफोरबायदि रागा जोंनानै बेसेथो बेहाय थाबाय थानांगौ दे जेब्लासिमहालागै इयो थागोन जोंहानियाव आंबो थांनो गोसोआनो जाला न'आव अब्ला बियो थाबाय थाब्ला माने गोबाव समानियानो थाबा नों थांला गोबाव समानिया न'आव आरे बुजायना आयै नुवाखै माबायदि न'आव थांनानै राजि जाला बेहाय फैनानै बेसेथो गोबाव बिदि थागोन दे आंलाय मा बुंनोसै जावैसो नोंसासो न'आव मा जायो मा थायो आरो जाथायाबो जोंना आबौ सानानै बेफोरबायदि लाबबाय नालाय मानसि गाज्रिखौ सोरथो गोसो जाबाय बायनोसै थाथों आइजुरिया जेसेबां बेहाय थायो गावनि गोसो संसार जानाय होननानै आंबो मालाय मा बुंनो नोंसिनि जिउखौ दसेनो जाब्रबथायानो जोबा दायो नोंबो ना बुजायनो लागै माबा नोंहाबो सपर्टसो खालामबाय थायो फिसाजोखौ ओइ जुरिलै आंखौ बुरखायबाय थानो दा नाजादै नोंनि न'आव बे मानसि गाज्रि थाजासिम माने जेबो सुख सान्थियानो मोनथानाय नङा आं मानो थानो आङो ओइ जुरि सना बिमा हा मानो बिदि रागाब्रा नांगौबा बे आबासानखौनो न'निफ्राय होखारहरगोन ना थानो गोसोबाबो जों बेखौ थाहोआ जोंहाबोथ' आलदा संसार दङ बेहालाय मा मैया दाख्लैनि फैनाय हिनजावखौ लाना दुगि देखायफैबाय जागोन नामा आरे आंनिसोन' बियो बिनि उनावसो आबासाननि नंगौना नङा दा बे गोसोबानो बेफोरबायदि गावनि मर्जिल' सोलिनो हायाना बे न'नि रानिया माइनावा खालि नोंल' देरसिनानो नोंखासो न'नि माइनावाथ' हनै आइजुरिया जाबाय थेवब्लाबो दा मा खालामबावनो जावैसो दसेखिनियाथ' सान्थि जानो मोनखानाय नङा बे फैबाय जेला बिदिलै आयै नोंबो थोद हामा खोथाल' बुंदेरो एसे मोजां बुजायब्रा फिसाजोखौ आरो आंथ' जेनेबा आंसो लाबोदोंलै बिहामजोथ' साना जेनेबा थेवबो बुंबाय आङो रिस्ता हिसाबै नोंनिनो आखल लादेरखादों आरोहाय बेफोराव बेखौ नङा बेखौ गाज्रि मानसिखौ लानायाव बेबायदि नङालै जिउ थागोन बिस्रा मालाय बिसोरखौ नांजानाङा जों दंना सानैजों हेपिनो जालायगोन नायबा हेपिनो जावैसो थाङो ना थायो आंथ' जेबो बुङा नोंसोरनि गोसो बेहाय थानो गोसो थाबायानो था आरो थांनो गोसोबालाय थाब थांबानो जाबाय दे मा खालामै मा बुंनाय जाखोलै आयै मा थाङोबा थाब थांनो बेलाय आं बेहाय थाब थांनायाबो बेफोरबायदि नङाब्रा आयै थोद नोंसिनालाय बे फैलाय थांलाय बेखायनो बुंजाबाय आरोहाय मोजांबासो मोजांहाय आंजोंबो नोंबो माया आंखौसो रागा जोंखोना माखोब्रा नों जामादैयालाय मा खालामलायखो खालामाबाबो गोदोनिफ्रायनो आंनि फिसाजोआबो सहायबोबाय थानाङोहाय जावैसो मा बुंबावनो रागाफ्रासो सोरखौबा नामथ' लाला आङो जोंनोसो ओंखारसोयो सानबोला बा बिखुनजाबो आंना नायनाय बिमा आंखौसो गाज्रि मोनबाय दंखोमालै बेबो माबा आंहासो दाय खालामनाय माथांनो थोदोलै बिमा न'आव थांफिनसै बेफोरखौनो आरो टेनसन माथा मारिबाय थायो नामा टेनसन जानांगौबा बैसो जानांगौ दा गोदान फैनाया आरो फैथारदोंबा गावखौनो उल्था बाहायनांगौ मा बुजियाब्रा नोंलाय बुंनायावसो गोरलैहाय नाथाय गोबां खोथा दङ बेखायसो जेबो जाया नोंनि फिसाय थानायाव मा टेनसन आया मा जालाबायखोलाय दा बे मिहिराबो ना माबादि बुंहरलाबायदो दिनै नै आलासियासो हारसिं जाबाय दं जोंना र' लक्ष्मण अखाफोर सोर फन हरामोन रावबो नङा लोगोसो हरदोंमोन बेखौनो सोर हरदों सानदों आङो ओमफ्राय होनबाथ' आंहाबो थांसै खोमा ना जि गोबाव जाफैबायलै नोंसिनाव मानो दानो थांनांगौ दे थांथ'वाबानो जायोना मानो थांनांगौ ओंखाम जालांना आं एथ' मोजां संनो नागिरदों
होमबा ओंखामबो जाबावलायनोसै आरो ओरैनोबा नोंसिना न'आव एसे टेनसन दङ मानोलाय आं ओंखाम जाबाय थाबावनोब्रा हजों माने आइयानो संखाबाय इयो दा फनसो हरसिगोनदां नङा नङा नों ओंखाम जालांथारनांगोन आं बाजैखौ दाउ होसोनो थिनखाबाय दाउआबो मोनबाय आरो मोननाया थोस माला माला दाउ माबा होलायलायखो नोंलाय मानो एथ' खस्थ' इदि खालामनांगौ दे थोस आं फैबायानो थाखायो माब्लाबा दिनै जालांथ'ला बायदिमोन आरोलै आं मिथिया आं ओंखाम संखाबाय आरोलाय दा नोंनि ओंखाम बाहागो संखानाया मा जागोन जोंहाथ' न'आव नै सानैल' जालांथारनांगोन नों दिनै आं जेबो मिथिया नों बेफोरबायदिनो दिनै जालांगोन गाबोन जालांगोन ओरैनो ओमफ्राय ओंखामखौनो जालांथाराहाय आरो नों जालाङाबाना आं जोबोद गोसोआव हामा मोनगोन हामा मोननो मानो हामा मोननोब्रा दे होमबालाय जालांगोन दे आङो नोंगौ हालदैबो बाथोन बनायगोन आङो जोंहानाव दंखायो बारियाव आङो दा बोनानै लायनानै बरिया बाथोन बनायगोन दे बेखौबो दे आरो अखाफोर मा सङो संदो जालांसै आरोलै दिनै नोंनि आखाइनि गोथाव संनायखौ स्रायनो औ आं अब्लासो खुसि मोनगोन दिनै जालाङोब्ला ओरैनो बेसेबांबा मदद होबाय थायो नोङो आन्टियाबो जेबो नङा दे बेखौ नों फन हरबाथाय जेबो होनखानाय नङा जोंनाव दं होनब्लानो जाबाय औ दे माबा लक्ष्मण जोंहा बेयावनो जिरायथ'बानो जाबाय दे बरिं मोना लक्ष्मण आङो दसे फैगोन ओंखाम संबाय दङ नालाय नोङो बरिं मोनथारबा बायहेरायाव जिरायफैबानो जाबाय खामसालियाव आङो ओंख्रिखौ थाब बनायनोसै देलै जागोन दे बेखौ टेनसन लाना नों मानो बरिं मोननोब्रा बरिं मोनबालाय आं नोंजों रायलायबाय थागोन ओंखाम संग्रायाव ना माथो जायो दे बेबो आङो दिनै दसेबाबो लक्ष्मणआ जोंहानाव फैदो दसे जि गोबावजों जों थागोन ओंखाम जासान्दि आरो थाबावगोन गोसोआनो जोबोद मोजां मोनदोंलै आङो बुंखाबायना आंनि गोसोआ लक्ष्मण खाथियाव थायोब्ला जोबोद खुसि मोनबाय थायोलै दाथ' आं थांजानोनो बासादो माने दसे समखिनियाना दसे समब्लाबो जोबोद गोजोननाय मोनदोंलै आङो जा गोथाव संखागोनहाय दिनै लक्ष्मणआ जाब्रेलायनायनो आइया अखाफोरा आं फैब्ला जोबोद हेपि थामारोलै माने आं फैब्ला मोजां मोनथारो खोमादां बांद्रायसो बुंबाय नामा नोङो लक्ष्मण दा ओमफ्राय आइनो फन हरबाबो जारलायथारलायगोन अखाफोर मोननाव दं होनब्ला फैजानो लुबैखाथारो ओरैनोबा बेनिफ्राय थाब थाङाब्लाबो मानो फैयाखै नंलायगोन खोन्थाहरनायानो साबसिन जागोनदां आइयाबो माखौथो गाज्रि मोननानै इसेबां बिदि थांलायनांगौ जाखो दे ओमफ्राय आं मा खालामदों गावसोरखौ ना गावसोरजों माबा जबरदस्ति खालामदों ना गावसोरखौ माबा दुखु होदो दुखुथ' जेनेबा एसेल' सोमोन्दो ना आंथ' गावसोरखौ एथबां मानि खस्थ'थ' होआखै नै फुंनिफ्रायनो आं एसे मोजां आइटेम्स बानायबाय एथबां ओंख्रि संबाय रावबो जाया मानो आंखौ एथबां गोसो गाज्रि नंदों नामालै जेनेबा आंथ' गावसोरजों नांलायाखैबो ना गावसोरसो आंखौ जि माबा माबि बुंसोदो थेवबो आं जेबो फिननाय होआखै गावसिनि जेबो फिननाय होआखै आङो अब्लाबो एसे गाज्रि मोननाय बेबो आंखौ गावसोरजों मिलायना थानोसै बुंब्लाबो माबा आंखौसो एथ' गाज्रि मोननायानो थांबायलै आइया बाबानो फन हरफिनि र' औ हेलौ अलं बाबा आयै औ आबा अलं आबैया खाथियावथ' गैयाना आबैया बाहेरायाव थांदोंलै आयै माबा खामानि दङनो सासे आंकोलजों थांदों आं नोंखौ जोबोद मिस खालामदोंलै आयै नोंखौ आं माने नों माला फैगोन आंजों मिसालाय आंबो खालामदो र' आबा नाथाय नोंसो जोंजों फैसिगोन मिथिबाय सानाबो नोंखौ लायनो बुंबाय दङ आइजों मोजां रायलायनानै जों लाना फैसिगोन नोंखौ अके आयै नै आबा जायखिजाया नों आबैनो दा खिन्थादो आं हरदों होननानै ओमफ्राय नों मोजाङै थाबानो जाबाय जों नोंखौ लायगोन दे आबा नों टेनसन लाबाय थानाङा दुखु जाबाय थानाङा आं नोंनो बिदिनो फन हरबाय थागोन नङाबा नों हरबानो जाबाय दे आबा दे अके आयै नों फैब्ला रासिन थिग जासिगोन दे आबा नोंनि आबै आबौ गासिबो बिसिनि गोसोआ सोलायफिनजोबसिगोन नोंखौ नुब्लाबो र'